सिबिनां खौरांगिरि लोगोफोर दिनै बरायग्रा जथुमनि मोनसे मेल जानानै थाङो बिजनियाव थानाय थेमफाख्रि भवनाव। थेमफाख्रि भवनाव जानाय बे मेलाव देग्लाय बरायग्रा जथुमा थुनलाइयारि बान्था होनो गोनां बिजाब आरो लिरगिरिफोरनि मुंखौ थि खालामो। बे लेखा फैगौ 2024 मायथाइ थारमाने देग्लायनि मार्च दाननि 17 खालार खालि थुनलाइयारि बान्थाखौ होनाय जागोन। गासै मोन 7 बिजाबनि थाखाय देग्लाय बरायग्रा जथुमा थुनलाइयारि बान्थाखौ होनो सिगांदों। मुंख'नो गोनांदि बोसोरफ्रोमबो थुनलाइयारि बान्थाखौ होबोगासिनो बरायग्रा जथुमा आरो देग्लाय गुबुन मोनसे बान्था गथायनो थाखाय खाबु फैबावदों। बे बान्थानि मुङा जाहैबाय अरुप गोरा फावथाय बान्था। अरुप गोरा बसुमतारी फावथाय बान्था। बे बान्थाखौ देग्लायनिफ्राय होजेनगोन बरायग्रा जथुमा। दा जाय बिथांमोना बान्थाखौ मोननो हादों बे बिथांमोन लिरगिरि आरो बिथांमोननि बिजाबनि मुंखौ फारियै आं बुंथिनो सिगांदों। आसाम मुसाहारि थुनलाइयारि बान्थानि थाखाय बिजाब सायख'दों आलारिनि लामाजों बिजाब। बे बिजाबनि लिरगिरिया जाहैबाय पुर्न ब्रह्म। पुर्न ब्रह्मनो आसाम मुसाहारि थुनलाइयारि बान्थाखौ गथायनाय जागोन। बिब्दिनो निमाथि मुसाहारि उन्दै लिरगिरि बान्थानि थाखाय आंनि सिनायथि बिजाबनि थाखाय थरायना उदांस्रि ब्रह्मनो बे बान्थाखौ होनाय जागोन। थामथियाव खुगा लाइसिनि अजा सुकुमार बसुमतारी बे बान्थाखौ होनाय जागोन बैसागुनि अनथोब बिजाबनि थाखाय। लिरगिरि जाबाय राखाव बसुमतारी। राखाव बसुमतारीनो खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी बान्थाखौ होनाय जागोन। बर' लाइमोन लिरगिरि बान्थानि थाखाय सायख'दों सायख्लुम मुंनि बिजाब। लिरगिरिया जाहैबाय सेलमेट रानि बर'। सेलमेट रानि बर'आ बे बारनि बर' लाइमोन लिरगिरि थुनलाइ बान्था मोननो हादों। फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाय बान्था। बे बान्थानि थाखाय बिजाब सायख'दों बमदिला 1962। बे बिजाबनि लिरगिरिया जाहैबाय दिनेसिं ब्रह्म। भबेन बरगयारी खन्थाइगिरि बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों सोदोबनि गांग्रिं बिजाबनि थाखाय उर्मिला स्वर्गियारिया। जोबथारनायाव देग्लाय होदेरनो लानाय थुनलाइयारि बान्था अरुप गोरा बसुमतारी फावथाय बान्था। बे बान्थानि थाखाय गांसे फावथाय बिजाब सायख'दों। बिजाबनि मुङा जाबाय खिथेरनि अर। लिरगिरिया जाहैबाय फावथायगिरिया जयश्री बसुमतारी। बान्थाफोरजों लोगोसे केश एवार्ड एबा रां बान्था होनाय जागोन। खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि थाखाय 10,000। आसाम मुसाहारि थुनलाइयारि बान्थानि थाखाय 10,000। निमाथि उन्दै लिरगिरि बान्थानि थाखाय 25,000। लाइमोन लिरगिरि बान्थानि थाखाय 10,000। फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाय थुनलाइयारि बान्थानि थाखाय 25,000। भबेन बरगयारी खन्थाइगिरि बान्थानि थाखाय 5,000। अरुप गोरा बसुमतारी फावथाय बान्थानि थाखाय 5,000। मुंख'नो गोनांदि बे बान्थाखौ बरायग्रा जथुमा गथायनायनि थाखाय माखासे गेदेमा सुबुंफोरा अनसुला बिथांमोना जोंनो राङारि दोनथुम रां होदों। जेरैहाय मुस्रि सारदा प्रसाद मोसाहारिया आसाम मुसाहारि थुनलाइयारि बान्थानि थाखाय होदों। निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि बान्थानि थाखाय डक्टर सुबुंसा मोसाहारि आरो बिथांनि बिदा फंबाय बिथांमोना ज' लोगो नांनानै जोंनो 5 लाख रां गथायदों। खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी बान्थानि थाखाय जोंनो 2 लाख रां दोनथुम रां होदों खोमसार बसुमतारी बिथांनि न'खरा। लाइमोन लिरगिरि बान्थानि थाखाय इंखं फोलेरनि बिथिंनिफ्राय 2 लाख रां जोंनो गथायनाय जादों। फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाय बान्थानि थाखाय 5 लाख रां डक्टर सुबुंसा मोसाहारि आरो बिथांनि बिदा फंबाय बिथांमोना रां दोनथुम बान्था जोंनो होदों। भबेन बरगयारी खन्थाइगिरि बान्थानि थाखाय भबेन बरगयारीनि आंगो बिसि सपना रानि बसुमतारी बिथाङा जोंनो 2 लाख रां
जमा दोनदों। अरुपगोरा बसुमतारी बान्थानि थाखाय दानसोरां बसुमतारी आरो बिथांनि बिमा एबा अरुपगोरा बसुमतारीनि बिसि बिथांमोना जोंनो 1,25,000 रां जोंनो जमा रां दोनदों। दा बे बिथांमोननि बे दोहोन गथायनो थाखाय जोङो दिनैसिमाव मोन 7 था जोङो थुनलाइयारि बान्था गथायनाय जाबाय। फैगौ 17 मार्च खालि जों बे बान्थाखौ होनाय जागोन। मिजिं खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनैनि बे जोंनि बड'लेण्ड जथुमनि गरन्थ लानाय लोगोसेनो बान्था मोननायनि गासै बिथिंफोरखौ नोंथांनि मिडियानि गेजेरजों गेबेङैनो फोसावगोन आरो फैगौ 17 मार्च खालि बानजायनाय लानाय बान्था गथायनाय हाबाफारियाव दोलै नोगोरै थुनलाइगिरिफोर आरो हामलायगिरिफ्रा बाहागो लाफैनायनि खाबु जाथों बेखौ जों मिजिं खालामबाय। गोजोन्थों।